बेलेगफोरा माबाखौहाय सारायखौ माजों मानजियोथाय खिन्थु बांसिनानो मिथियाबो जानो हागौ आरो मानजिफेरखायाखै खोमालै जोंनि बर' मानसिफ्रा खिन्थु जोङो माजों मानजियो होनना बुङोब्ला बै मा होनो सिरिस पेपारखौथ' बुजिखायो माने आरोबा माबा होनबावोबा नैदि सिरिसलाय मोजां खोन्थालाय मैलासो नै आं साराय फुखान्दा बिदिजों मानजिनांगौ आरोना सिरिस पेपारखौ बै सारायफोर गोसोम जानायखौहाय नैदि मानजिनांगौ सिरिस पेपारजोंहाय ओमफ्राय एखेबारे खोल खोल जायो आरोना जोंथ' मानसिफोरा बाहायो स्टिल ब्रास नैफोरबायदि बिदिजोंसो मानजियो नाथाय जों बिदिजों सिगां मानजियोमोन ओमफ्राय दा बेखौ इउस खालामला आरोना बिदि बेनिफ्राय बेनो साबसिन सिरिस पेपार दंफां बायदिसिना फिनिसिं खालामग्रा माबा सिरिस पेपार होननाय मोनसे दङ ना बेजों मानजिबा एखेबारे देबसि हाजारखि गोसोम जा साराय हाजारखि गोसोम जा बे सिरिस पेपारजों मानजिबानो खनसे ट्राइ खालामनानै नाय माबायदि सिरिस पेपारजों मानजिनानै नाय आरोना मानजियो बेलेग माबाफोराव थानाय मानसिफ्रा सोरबा जोंनि मानसिफ्रा मानजिनो मोनफेराखै खोमा बांसिनानो खिन्थु जोंले मानजिनानै ट्राइ नायबाय आरोना सिरिस पेपारखौ नोङो बायनानै ला 30 थाखा 20 थाखानि मोनगोन नैबे बुस्थुनिफ्राय नैबे स्टिल ब्रासनिफ्राय नैबे सिरिस पेपारा बांसिन गोबाव लास्टिं होगोन आरोना जियाबो आरो जयोना बोरायबाथाय बेथ' आरो बे बिदिनो खम दामियाथ' माराम खाना माराम जाजोबो बिदिनो जायोना जाब्रां जुब्रां जायोना माने बायफ्ले बुफ्ले जायोलै आखाइफ्रावबो हाबलाबायो बेफोरबायदि मानजिबा खिन्थु नैबे सिरिस पेपारजोंबा हयले जेबो बायफ्ले बुफ्ले जाया जेरै पेपार बिदिनो पेपारैनो थागोन आरोना जेबो माबा जाया आरोना बायफ्लेलाबाया आरो बेयाव जनायनि माबाबो गैया एसे गुवार बिसिनानै लादो बिसिनानै आराम बेनो गैयालाबो बे माबायानो 20 थाखानियानो गैयालाबो 4 मास 5 मास थांगोन आरोना बारासो थांबावगोन जोंनाथ' नै फिसा बिसिनानै लानाया बेसे गोबाव थांगोन मास मोनथामसोआनो जाबाय होनब्लाबो जेबो जाया खिन्थु नै बिदिखौ बायनांगौबा नोङो बे मोनसेयावनो 20 थाखा बेजों नों मा मानजिनो मोनगोन खुब मानजिबाबो नोङो सप्तासे मानजिबानो बिदि जायो आरोना जोर जायो माने आखाइयाव हाबनो चान्स थायोलाय माने गुनासो नालाय बे लहानि खिन्थु नैबे लहानि नङा सिरिस पेपारा देलाय एसे खोन्थाबावदो एसे सुनानै खोन्थालाय मोजांनो दे खोन्थादोब्रा दे फुनायखौ नुवाखै नामा नोङो औ एसे साफा सुना खोन्थालाय माबायदि जायो मिन्थिखायो अबाव देब्रा होनलाबो हले आरो देब्रा हले थोरसियाव रेजेरगोन दै जानला मोनला नङा नै बिदिजोंहाय सुनांगौ आरोना बेयो जाहैबाय माने पेपार सिरिस पेपार आरोना जेबो जाया बे नै बिदि एसे थनला थनलि जागोन अब्लाबो नैबे सासो दै बे सा नैबेसो मेन माबाया हाथाइया जेबो जायो हाथायाबो गुवाबो जेबो जायाबो नै बिदिनो थायो आरोना एसे एनै गुहांबाय गोबावसै नालाय बुस्थुआ इउस खालामनाया मास मोनथामसो जाबाय बे फिसा गांसेयानो फिसाल' आरोना बियो खिन्थु नैबिनिफ्राय नैबे साबसिन आरोना नैबे सिरिस पेपारा बेजों ट्राइ खालामनानै नाय नोंसोरो मानजिनानै नाय माने बिनिफ्राय नैबे स्टिल ब्रासनिफ्राय नैबे बांसिन मुलाम्फा जासिनो आरोना लाब जासिनो बिराद मोजां बे बुस्थुआ साराय देबसिफ्राबो जोंजोबगोन खोल खोलनो दै एसे लोंनो बिदि साफा जायो आरोना हाजारखि साराय बा देबसि मारामफोर जानायबाबो बिदिजों बरिया जायो आरोना मानजिनांगौल' खनसे मानजिबानो एखेबारे साफा जाखायो आरो दानिया सेसा नायनोसै दसे हासिब सिबखांबायना ओमफ्राय दानिया ओइ सेसा दङ नालाय बेनो एसे आदार होनोसै आरो बानायलायबाय थादो नोंथांमोना सेसा माथाम माब्रैसो दं आरोना आदार हैनि र' सेसानो आदार हैनि सेसा बिदिनो दङ र'
नायनि सेसाखौ मारै दङ हेलौ आयु ओंखाम जाबाय ओंखाम जाखांबाय नोङो मोनो ओइ नै सेसा ओंखाम जाबाय नोङो मा जादों ओइ मा जादों नोंसोरो बोरो लोगोफोरा नोंना बोरो नै सोलावलायलायदों नै सोलादों नै मिउ नै ओइ खोमाया थिंगो दालायबावनो नै आयौ थाला होना गालां थाला होदों नै फैदों ओइ चलायो नै नोंखौ नुदों नै केमेरायाव नोंखौ नुदों बिलाय नोंखौ नुदों आयौ मासे फैबाय नै मासे माने सेसा फैदों आरोना बिलाय ओइस मा जादों ओइस नै सेसा बेलाथि होनो ना मा होनना बुङोथाय बेखौहाय सेसा बेलाथि थोरसि सुनो नागिरदों आरोना देब्रा आरो नायहर खनसे नायबाव नै जांबायलै माबा दै सरफैदोंसो नामा दैयानो दंखायो आरो मा दै सरबावनांगौ दोङो गाबोनबो सरनाय नङा ओरैबायदि मानसिबालाय एखेबारे मावनायालाय मावलायसिगोन ओमफ्राय एखेबारे न' गंसे बनायजोबो आग्लासो खामानि मावनाय सासे लाफैदो अबावहाय गबसो जहरमारगोलाय गाब्रा साब्रा नंगाला ना बिदि हासिगोन दैया आयु जर गथारदों माने मटरजों दै फैयो आरो दा दैफोरा हले खुगाफोराथ' सामब्राम गेसाव जासोनानो बिराद गोथौ दैफोरा नायजानाय नङालै मबाइला थल्ल' गलांबा दैयाव मालाय आयना नायहैबाय थागोन आरो गोथौथार हाग्रा जाजोब्बाय दैफोरानो खावा आरोना बांसिन मटरजों बोखोयो थिंखियाबो बोरायजोब्बाय बोरायजोब्बाय आरो थिंखियाव थोरसि मानजिदों दै मानसि थाम्फै दे मोजां सु ख्लाब जोंख्लाबबाय दे बाब थोरसि सुनायखौ देखायफेरनो मोनाखैयो बा सेसाया माबायदि ट्रेनिं होबावो फिनज्राबनो थाम्फै हरदो रायखस अयथासो थाम्फै दङबाला आयु थोरसिखौनो मानजिनो रोंदों आरो रोङाखैथाय दा आंसो मानजिनांसिगोन र' जाखायालै मानजिनानै जावज्राव होनो गावनासो ओरै खावब्ला सिब्लानो साबोनफोरानो खारा ओरैबायदि मानजिनाया थ' एखेबारे दैखौबो जानला मोनला स्र' साइज खालामजोबो मिथिखायो ना हौवाफ्रालाय थोरसि सुनो रोङा
मालायखौबा बुंनायाव थिग दंथारो आरो एकबार गोरोंथारसै आरो ट्रेनिं लानानै फैखानाय नोंखौसो बुंनायफ्रा अ दालाय इदि नङा नोङो जोनोमाव ट्रेनिं लाखानानै फैनाय बायदि मालायखौबा बिराद फोरोंसोना रोङोना मोजांनो मानसिखौनो मावग्राखौनो नुखाया होद बिदि नङालै बिराद मावसोयो फाग्ला जादों नामा खाथियाव दै खानसि खुरै सुनायफोराव भिडिअ लाबाय थादों थाम्फै अरसोबाय दे बाला मानजोब्बायसो आं दे अबे अरदों सिङाव अरदों ना गाहायाव अरदों ना सायाव अरदों बुथारनानै होगोन आं नोंनो बरियानो अबावबा बादों अबेयावबा फिलिदों जायाफ्रामा इयावहाय बेयावसो बादों दा मोजां खोनादों थांसो हरदोलै मानसिखौनो नोगोर फाग्लाथार हान्थु सान्थु नुसाजोब्बाय जानला मोनला बेखौनो भिडिअ लाबाय थाबाय सेस सोर नाया होलायबाय बसानो हिन्जावनि थोरसि सुनायखौनो भिडिअ बानायनायासो होनजागोन र' माबा मोनदों आयु माबा नै भिडिअ लाग्रा मानसियानो खानायबो हुस्लिमलायो गावहासो एक्टर जाबावसै एक्टरथ' नङा बोरायबाय हिन्जाव लानो माने बोरायाखै दासो माबा जादो 20 बोसोर जादो दासो 20 बोसोर जाबावबाय होनबायलै आंखौ गैयालाबो आंनि बैसोआ माबा जाबाय 52 जाबाय आरोना नै बेना दासो 19 बोसोर जाबाय ना नोंना बैसोआ 19 बोसोर 30 बोसोर जाबाय बारायलांबाय 19 बोसोर दा रानिं सोलिनानै दं आरोना बैसोआ आंनाथ' सोर खिथाखिसै नोंनोलाय आंथ' माबा जाबाय 51 बा 52 थांबाय आरो आं सेसाजोंसो जसे जंखायबावनोसैलै आङो सेसा दुरिबारिनि सेसा खोमायाव हमनानै मोसा ओइ मा जाखोमादों नोंलाय कफि मैगं जादों वा नोंखौ जादो आयौ मा जादों नोङो ओइ मा जादों नोङो थाखोमानो सिरि मा जादों मा जादों नोङो बा जानायाथ' मोखाङा नायबावालै बवा खाथ्रि खालामलायबावा ओइ नै गाहायावबो जादों हनै मासेया ओइ जागासिनो नै ओमफ्राय नै गोजौआवबो जागासिनो ओइ बा गावखौ नुदों खोमा ओंखायनो नायलायलायबावदों हनै बिदि मानो बिदि लेंग्रा जायोलै न'आव फिसिनाय सेसाया मानो बिदि लेंग्रा जायो लेंग्रासो थाबायो बाज्ल'नो आथिंसो सायो नामाथाय ना बिदिनोखा नामाथाय बाज्ल' थाबायो ओइ नै जादों माने बेरग' फै वा बेरग' होननाय लोगो नुवाखै खोमाया थिया जालायबावोसो जाहोलां खोनासंहोलां ओइ नै मानैया ओरै मानैया ओइ थाखोमादों ओइ बिदि जाया मा नलायदों नोंसोरो ओइ मा नलायदों बुगोन आं नोंसोरखौ ओइ मासे आरो थाफैबाय माब्रै दं आरोना सेसा मा सावस्रिबाय थादोंलै जानानैहाय मोनामो बिरादनो सेसानि खिनाय हासुनाया सिथ्ला सिबनो माबा जाहारु हासिबजों सिबो बिदि जाबाय सिथ्ला सिबनाया रोङाबालाबो आं सिबनानै होनि माबायदि सिबो फोरोंनि आं
बे माने फारसे ओरै लादो ओमफ्राय फारसे ओरै सिबदो आङो लाबोसै आं खोन्थानि माबायदि सिबो सिथ्लाखौ नै इदि सिबो सिबनो रोङा हनै माबा उनजोंहाय माबा हासिब लालायनानैसो इदि सिबबाय सिथ्लाखौ आंखौसो फोरोंनो फैलायबावो बापा सिथ्लाखौनो सिबनो रोङा नायना लादो सिख्ला लोगोफोर माबायदि सिबो हासिबखौहाय रोंखायाना माबा बेयाव सिबलाय बेयाव सिबलाय हासिबखौ बिदि सिबो मारिसिना करि ओरै सिमसै होमबा फारसेनिफ्राय लारि लारि सिबलांगोन आरो माबा बेयाव सिबलाय बिदि सिबो हासिबखौ सिबनो रोङा हासिबखौनो नोंसो रोङा आं गावनाथ' ओरैसो मारै ओरैसो गावनाथ' ओरैसो जाथारो बिदि नङाब्रा लाबोनै लाय नों नैलाय आंनि सिबनायखौ खोन्था जोंनि न'फ्रा जाथारा इसेबो बिदि सिबो हासिबखौ ओरै सिबलाय मायाबा ह बान्दानि हासिब सिबनाया नाया मानो हनै नोंनालाय मा आयु एक्टिं देखायना नाया माने आयु मेन्देलानि फैलानि जालायदो हनै आयु थैगोनसो हनै सयथिबो सोर फाग्लियालाय बिदि सिबखो हासिबखौलाय आयु जालायबाय फाग्ला सिखारलायबाय हासिबजोंसो जाहारि हरगोन आं नोमानि बे सिगां आहाबो सिफा देखायहरदों